खुलुमबाय। गिबियाव आं बिटिआरनि गेजेराव थानायनि गासिबो सुबुंफोरखौ आं दिनैहाय दा बुंनो नागिरदों जे कभिड भेक्सिन लानानै सुबुंफोरा जे गियो, बे कभिड भेक्सिन कभिसिल्ड नङाब्ला कभेक्सिन नङाब्ला कभिसिल्ड, आं बुंनो नागिरदों जे कभिडनि थाखाय माबा जे लकडाउन जागासिनो दङ, जोंनि बिटिआर नङा, कमप्लिट आसाम ओमफ्राय इण्डिया, মানে সমগ্ৰ দেশত যিটো ক'ভিডৰ কাৰণে লকডাউন চলি আছে, बे लकडाउन गासिबो मानसिफोरा मानिगासिनो दङ। बे लकडाउननि गेजेराव जेसेबां कभिडनि थाखाय एसअपि दङ बा कभिड प्रट'कल दङ, मानि सोलिनांगौ। डेलि डेलि सासे नङाब्ला सानै नङाब्ला साथाम नङाब्ला साब्रै नङाब्ला साबा थैगासिनो, क'क्राझार नङाब्ला चिरां नङाब्ला बाक्सा नङाब्ला उदालगुरि, जोंना मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेराव मिनिमाम साबा कभिड पेसेन्ट फैगासिनो। ओंखायनो आं दिनैहाय बुंनो नागिरदों, कभिडनि थाखाय कमप्लिट सचेतन थानांगौ आरो कभिड प्रट'कल आरो एसअपि मानि सोलिनांगौ। आरो मोनसे गोनां खोथा, स्पेसियेलि माने 45 एबाभ जेसेबां मानगोनां सुबुंफोर दङ, बिथांमोना भेक्सिन लानो थाखाय गियो। गिनाङा, नोंथांमोना कभिड भेक्सिन सेन्टाराव फैनानै नोंथांमोना भेक्सिन लादो आरो गावनि जिबनखौ सुरक्षित लाखिदो। मानोना कभिडा ओरैबायदि लं, ओरैबायदि डेन्जार लं, रावबोखौ मानिया, रावबोखौ नाया। आं हेल्थ इएम नालाय, आं दा बे दानिया बुंगासिनो जे गामियाव गामियाव मस्ट प्रबाबलि जों गामियाव थाङोबा गामियाव सुबुंफोर, सिनियर सिटिजेनफोर भेक्सिन लानो थाखाय गियो। गिनाङा, भेक्सिन लायोबा माने सुरक्षित, सिकुर, आरो भेक्सिन लायाबा आनसिकुर। भेक्सिन जों माने लायो, भेक्सिन ओंखायनो लायो, भेक्सिन लानाय लोगो लोगो जोंना इमिउनिटि इनक्रिज जायो, बारियो आरो कोभिडजों जुद्ध खालामनो थाखाय माने भिक्टरि जायो। आरो आं जास्ट मोनसेल' কথা बुंनो नागिरदों, जेसेबां मानसि दाबो भेक्सिन लायाखै, नोंथांमोना आरो बिथांमोना भेक्सिन सेन्टाराव फैनानै भेक्सिनखौ लादो आरो गावनि लाइफखौ सुरक्षित खालायदो। आरो मोनसे खोथा, कभिड भेक्सिन सेन्टार मोनसे ब्लकआव मोननै दं, मोनथाम दं बा मोनबा दं, आरो बांसिन थानांगौ। खिन्थु कोभेक्सिन आरो कभिसिल्ड एसे माने क्राइसिसनि थाखाय जों माने बांद्राय बांसिन बारायनो हायाखै। ओंखायनो आं बुंनो जे नैबे मासनि लास्टआव एभेलेबिलिटि भेक्सिन थागोन, बांद्राय बांसिन भेक्सिन जोंना गासिबो सेन्टाराव थागोन आरो जों आरो सेन्टारखौ बारायनो हागोन। ओंखायनो जेसेबां क्राइसिस जागासिनो, सोरबा भेक्सिन लांबाय, सोरबा गथ 18 बोसोरनि एबाभ भेक्सिन लांबाय, ओमफ्राय दि सेकेन्ड ड'ज लांनायनि थाखाय सिन्था खालामगासिनो दं जे कुनु मेसेज फैयाखै, दाबो सफैयाखै, कुनु खबरा फैयाखै, कुनु माने पात्ता मोना, सेकेन्ड भेक्सिन लानो हागोन ना हाया। आं बुंनो नागिरदों जे नोंथांमोना बाथफोर सिन्था खालामनाङा। जुदि फार्स्ट ड'ज नोंसोर लांबाय आरो सेकेन्ड ड'जबो नोंसोर लांनो हागोन। माबा आगोलाव आंबो हारसिं आं गावनि भेक्सिन लादों कभिसिल्ड। कभिसिल्ड लानायनि उनाव आंनि मबाइलाव मेसेज फैदोंमोन जे 30 डेज नङाब्ला 35 डेजनि उनाव बा 55 डेजनि उनाव माबा सेकेन्ड ड'जनि टाइमा फैगोन। खिन्थु आइसिएमआर नङाब्ला साइन्टिस्टफोर रिसार्च खालामनानै नुदों जे कभिसिल्ड भेक्सिन 85 डेजसिम इमिउनिटि पुरा बांद्राय थायो। ओंखायनो आफ्टार एट माने 85 डेजनि उनाव जों लायोबा जेबो सिन्था गैया। ओरैबायदि गथफोर जाय जाय फार्स्ट भेक्सिन लांदों बा लांबाय, नोंसोरो भेक्सिन कभिड भेक्सिन एभेलेबिलिटि जानाय लोगो लोगो नोंसोरबो लानो हागोन, सिन्था खालामनाङा। आरो कभिड प्रट'कलखौ मानि सोलिनांगौ आरो गावनि लाइफखौ सिकिउर खालायनांगौ। आरो मोनसे खोथा, जों बिटिआर गभर्नमेन्ट मोनसे डकुमेन्टारि मुभि कभिडनि सायाव बानायबाय, माने कभिडखौ फल' खालामनानै जे मा मा घटना जागासिनो दङ, मारै कभिड जागासिनो आरो कभिडनि थाखाय मानसिफोरा सुबुंफोरा मारै थैयो, बेबायदि बुस्थुखौ केन्द्र खालामनानै बिटिआर गभर्नमेन्टनि कपारेसनाव माबा मोनसे डकुमेन्टारि मुभि ओंखारदों दिनै। आरो बिटिसिनि गेजेराव गासिबो सुबुंफोर रायजोफोर बे डकुमेन्टारि मुभि नायनो हागोन आरो मुभिखौ नायनानै लोगो लोगो सजागता अट'मेटिकेलि जागोन। मानोना नैबे मुभियाव पुरा पुरि स्पষ্ট माने क्लियार पिकचार दङ जे कभिड मा खालामगासिनो दं, कभिडनि थाखाय मारै सुबुंफोर मानसिफोर पेसेन्टफोर थैगासिनो दं, गासिबो दङ। ओंखायनो आं खावलायबाय, नोंसोरो अन्नानै नैबे डकुमेन्टारि मुभिखौ नायदो आरो नायनायनि उनाव नोंसोर नोंथांमोना बुजिनो हागोन जे एक्चुअल कभिड मा बुस्थु।